दिनैलाय माथो रावबो साहा लोंनो फैयासैलै आंनि दखानावलाय। होद बिदिबा बिराद लस जागोनलै आंहा। फैबायलै सासे फैबाय। देरहाथारबाय आदाया। मा मोनोलै आदै नोंनि दखानाव? सब दंजोबो। साहा दं, कफि दं, सिगारेट दं, सिखर दं, गय दं, नोंनो मा नांगौ बुंल'। जाय बुस्थुखौ जानानै आं थैगोन बेबायदि बुस्थु हरदो आंनो। फाग्ला सेंग्रा, आंनि दखानावलाय मा थैनायनि मुलि बिफैलाबायखो नोंलाय? मा जादोंब्रा नोंहालाय? जादोंलै लोगोफोरजों थगायजादों। हा माथो थगायजानाय? हिनजाव ना फैसा? बे मोननैनिबो मोनसेबो नङालै। होमबालाय माथोब्रा? जिरायदोब्रा जिरायदो। दे दाना खिथादो मा जामारदों? आंनि लोगोफोरा आंखौ बिफांसेयाव दोननानै खारबोदोंलै। बेखौनो दुखु जाबाय। बिफांसेयाव थानो मोनदों मोजांसो मोननांगौब्रा नोङो। ससेखौबो नोंनो खिथाजालाना दानिया। मा खिथाजालायोलै बेलाय? नानिमोननो मा नांगौमोनथाय? जोङो कफिसो लोंनो होननानै फैदोंमोन। दंना गैयाथाय? दङलै, आंनाव सब दंजोबो। बिदिब्ला लाबोदो कफिखौ। एसे जिरायथ' नानिमोन। सिख्लाफोरखौ नाहरनायनोलां र'। आयौ मा एसे समायना समायना सिख्लाफोरलै, गुफुर गावदां एकदरम खर'आ फ्रेस जाबाय आंनिया दासो। बिदि नाहरबाय थाबा गोदोनानि थारा जसिगोनलै आंनिया, सिदा जनांसिगोन। खर'आ मोजां जाबाय नामा सेंग्रानियालाय? सिरिथारलै, आंखौ जानला मेनला बुंनाङा। थैनायनि मुलिखौलाय नांगोन ना नांला? नै आइथिङा नायखा, जौ हरजागोनबो आंजों जानला मेनला बुंनाया। एसे थाब थाब खालाम आदै। आंबो सिदा जिरायनोसैलै, सिख्लाफ्रा खिथु जायो। आयु लाजिदोंलां, माथो समायना समायनाब्रा। सिख्लाफ्रा बबे बबेनिमोनथाय? जों गुवाहाटिनिसो आदा, बाव बेरायनोसो फैदों। हाब गुवाहाटिनिसो? आदायालाय माथो मावो? साख्रिखौ मावहां जागासिनो आङो, खिन्थुबा मोनथाम मोनब्रै दङ। बबे मोनसेखौ मावनो जादों आं? आरो गासिबो अफिसार लाइननि। बिदिबा आदाया मासिम फरायनायथाय? आङो BLL पास जानायब्रा। आइया उल्थासो बुङाखै दे बियो। माबोरैलाय BLL जाखो? LLB सो जागोन दा। जाम्बि, जोंखौ जाम्बि सानजोब्बायना बियो, थगायनो नागिराखै बे। बिदिसो ट्राइ नायदों बियो। लाबोदो आदै कफिया। लांगासिनोलै नै। ओइ सेंग्रा, नोंनालाय जेबो नांला? मानो अमाखौ रागा नायखोलै नोंलाय? बेखौनो कफि होनो, साहा होनगोनब्रा साहा। होद जाम्बा, कफिया बेलेग साहाया बेलेगलै, दामाबो बेलेग बेलेग। साहाया बेसेबां, कफिया बेसेबां बिदिबालाय? आङो कफिखौ 10 थाखाल' लायो, साहाखौ 1 थाइबा लायोब्रा। आयु साहानि दामासो खमसिन। आङो फैसा बेगखौ बावबोदोंलै, आथुरजोंनो दुखुजोंनो। नों दा लोंहोयोबा आं गाबोन होफैगोनब्रा, फैसाखौ सिन्था खालामनाङा। सिन्था नङालै, आं नोंसोर बायदिखौ फोथाया। लोंनानै गाबोनबा फैगोन ना फैया आंनि दखानावबा? बेबायदि नोंसोरबायदि साल्थुब फाल्थुब सेंग्राखौ मेरला नुबाय आं। आंनो बाखि होलायिया नोंनि साया ओरैनोसो थाजोबगोन दिनै, नायबाय था नोङो। नों मा होन नोङो, जानला मेनला बुंलाबायनाङालै आंखौ। जादौमोना मुभिफोर नायोना नायाब्रा? नायो, मानो नाया जानो। आंजों नायहैनो हलाव? सानैनोबो टिकेट दानगोन आङो, नोंसोरो फ्रियावनो नायनो मोनगोन। दा नायखालै जारौमोन, बेफोरबायदि साल्थुब फाल्थुब सेंग्राफोरजों सिनिया सदरा। ओइ बोरमा, साला थैनो रोङि मोसौ गेसाव। मा बुंनाय जादों बेलाय? मा बुंनाय जादों? मालाय सान्स मोनखानायखौ जानला मेनला बुंनाङालै। जोबदावनानै गाव फुदुंनाय सायावनो खोख्लैमारलायगौलां। नों रानखोखोआनो आंजों हाबायनालै। बिमानि खर'जों रायलायबाय थानानै टाइम वेस्ट खालामलालां। सिख्लाफोरखौ सासे फथायथारनांगौ आहा। ओइ जारौमोन, आंखौ गाबोन लोगो हमनो हागोन ना? मानो नांगौ नोंनोलाय जोंखौलाय? आं नोंसोरनो माखासे साख्रि खिन्थागोनब्रा, बिराद मोजां मोजां साख्रि फैनानै दङ। हिनजावफोरखौ नांगौ माने। दा खोनासंखालै जारौमोन बिनि बाथ्राखौ। जुदि साख्रिया नोंथारगौबालाय लोगो हमनो हागोन। बिदिब्ला पार्कआव फैबानो जाबाय, गाबोन फुङाव 9टायाव दै। दे फैगोन दे जोंबो। लोंखांबायहाय थ' थांनोसै जोंहा। थादो आदै नोंहा। देलै दे। मा फाग्ला फाग्ला थगायलाबायखोलै नों सिख्लाफोरखौ?
थगायाखैलै नों साहा दखान होनानै जाग्रायालाय मा मोनथिनो नै थांनोसैबो आदाया ए माबायदि सेंग्रालै बेलाय